हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। नोंथांमोना नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय भिडिअखौ सोरबाफोर नायखाबाय जानो हागौ। सोरबाफोर नायखाबायब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ लाइक खालामनानै गालांदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों मेगनजों मेगन। बेयो मोनसे बड' मिउजिक भिडिअ। दासिमहालागै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ फुलै नायाखैब्ला बे भिडिअआव नायनानै लादो। नैबे भिडिअनि गायसनगिरिफोरानो जादों बिबेक आरो सुदेम सना बिथांमोना नैबे भिडिअखौ फुलै आपल'ड खालामनानै होलांबाय आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। नैबे भिडिअखौ फुलै नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों सुलेखा बसुमतारी आरो बे भिडिअनि करिय'ग्राफार डिरेक्सनानो जादों मानाब लाभलि ब्रह्म। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला बिथांमोननि सुलेखा बसुमतारी इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमबो बिथांमोननि नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरखौ जोंनि गेजेराव थाब थाब लानानै फैबाय थानो हायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालां।